Malah girlfriend railai kena. जों गामिनि लोगोफोरबो मोनजोब्बाय माथो। दे खालामनानै पर्दा दाननानै बेखिजा दे नै जोंहानि फंबाय बान्दरियो सोर सोर फैदो
guys roll जादो roll होननायानो जालायलाङाखै roll जागासिनो जोंहा दायो नै guys roll जालायबाय एबार नै कागज नायो सोर प्लास्टिकसो नै guys roll जालायबाय जायो लोगोफोर खारदेन फानसन खायसे फाइनेन्स जानोसो फैखायो गाइस फानसनफोरा गायकफोरखौबो नायनो फैयोसो थेवबो जानायनि दामा बांसिन लोगोफोरा गोमालांजोबो
सोरबा थांग्रोनो ओंखारनाय बेनि थाखायनो जोङो दायो थांनो गोनां जानोसै आरोना जों फैनायजों मेन्डेला सारा जौस्राङाव गाखोनायदो जादों आरोना जों नुजोबासै उपाय गैया मा खालामनो बिदिनो आरोना लोगोफोर बुरजा थांबाथाय गोसो बायदि मोना खालामनो आब्ला सारमोनखौबो नुबोदिया आरोना जोङो अखान्थि जाबाय माने दायो जों थांबाय थानोसै लोगोफोर हर जाबाय आरो भिडिअखौ जों थांनायखौ देखायला माने फैनायखौ देखायखायाखै जोङो दायो थांनोसै जों साइकेलजोंसो फैदों ना लोगोफोर गारिजों फैनाय मोनबा सासे सानैजों थांनो हागौमोन माने एसे गोजान जाहैबाय नालाय जोंनिया जों साइकेलजोंसो फैदों मानसि बुरजा गारि जेनेबा गारि थोआसै आरोना ओंखायनो उपाय गैया लोगोफोरजों लोगोआव फैनाय बाथ्रा नालाय अखान्थि थाबाय आरोना सारमोनखौ जोङो माने लोगो हमनो होननानै बिदि एक्साइटेड जाना फैखादोंमोन न'निफ्रायनो ओमफ्राय दायो लोगो हमनो मोनदिया अखान्थि दायो थांबाय थानोसै जों लोगोफोर इ खन्द'आवनो दोनथ'बाय लोगोफोर एसेनोसै बाय बाय